Hi guys, good morning. This is Prakash Nazari. नोंथांमोना नायदों BM Setup Channel. आंनि मुङा प्रकाश नार्जारि लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों माखासे बाथ्रानि सायावहाय लाइभ स्ट्रिमिं फैदों नोंथांमोना आंजों जइन जानो हागोन सोर सोर दङ दायो लोगोफोर आथिखालाव जोंनि आसामावहाय गोबां कर'ना भाइरासआ साग्लोबनाया गोबां बारानिफ्राय बारा जागासिनो दं आरो मा होनोमोनलाय गुमाबो फैदों दायो मिथिबायना गुमा स' बे गुमाया फुरा सिगाङावहाय बे गुमाया खोनानाय मथे मोनथिनाय मथे सिगाङावहाय बे गुमाखौनो जों फरायनो मोन्दोंमोन आबै आबौनि खुगानिफ्राय दा बे फैगासिनो दं होनना बुंदों बोथोरा गोबां सोलायबाय लोगोफोर बे 2020आ माने 2020 माने 2020 2020 माने 20 नालाय 20 माने 20 गोनां जादों आरोना मिथिबायना 2020 माने 2020 माने स' बे 20खौ 20बो होनना बुङो नालाय स' ओंखायनो बेबायदि 20 गोनां बायदि सिस्टेमै जादों बे जोंनि बे 2020आ मिथिबायना स' माला जोबगोन बे 2020आ 20आ स' बयबो इसोरनाव आर'ज गाबजोबबानो जाबाय आं बाथ्राखौ सावरायनि देहा फाननाय नाय लोगोफोर जों गोबां सुबुंफोर दङ जोंनि माने बुहुमाव जोंनि बर'ल' नङा मिथिबायना हाय गाइस हेलौ हाय okay hi Ada Prakash thank you so much hi good brother thank you really Ada okay so guys आं टपिकआव फैनोसै गाज्रि नाङा आं कमेन्टआथ' नोंथांमोना होबायानो थाखागोन आं मिथिखायो कमेन्ट होबाय था आरो आंबो फरायबाय थागोन नोंथांमोननि कमेन्टखौ आं मोजाङैनो दङ लोगोफोर नोंथांमोनाबो मोजां दं आं आसा खालामो न'आव सेफटि था आजिखालिनि जुगावहाय बाट 10 बोसोरनि गाहायाव थानाय सुबुंफोरा गोबां खैफोद गोनांसिन जासिनो बेल'सो बाथ्रा 65 इयार्सनि गोजौआव थानाय सुबुङा गोबां खैफोदसिन गोनां जायो बेल'सो बाथ्रा आरो मोनसे बाथ्रा बेनोखि लोगोफोर जोंनि दा बे थासारिखौ नायोब्ला आं मोनसे अडिअ मैयासो खोनादों सासे हिन्जाव सिख्लाजों रायज्लायदों बेखौ कनभिन्स खालामदों कि नोङो गोबां खैफोदाव दङ ओरैबायदि रांनि बयबो गोनांथिखा ओमफ्राय पार्लाराव खामानि मावगोन ना मावा नों ओरैबायदि खामानि मावनाय एक्सट्रासो हादों नों जुदि बेफोरबायदिबा अब्ला गुबुनखौ मानो कनभिन्स खालामनांगौ मिथिबायना आरो मोनसे बाथ्रा कि जिउआव थांना थानो थाखाय बेल' राहा गैया गुबुन मोनसे राहा गोबां थाबावो जाय राहाखौ नों निजेनो नागिरनो गोनां जायो बे राहाफोरखौ नों हारसिङै नागिराब्ला रावबो नागिरनानै होआ हमना ला आंनि थाखायथ' रावबो आंनो खामानि नागिरना होआ ना आंसो निजेनि खामानि मावनानै नागिरनानै लानांगोन आंनि थाखायथ' ओंखाम ओंख्रि रावबो संनानै होआ ना आंनि बिमा बिफा थाबासो बेथ' मोनसे खोथा जुदि आंनि बिमा बिफा गैयाबा अब्लाथ' गुबुनाथ' संनानै होआ ना नङा होमबा स' बेनो बाथ्राया कि आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोनखौ नों जुदि नों बेफोरबायदि खामानि मावोब्ला गुबुनखौ कनभिन्स दा खालाम आरो नोंनाव बेल' नङा बे खामानियाल' दं नोंनाव बेखौ खालामब्लाल' नों जे माबा नोंनि उदैया बुंगोन नोंनि न'खरखौ नों नायनो हागोन बेल' बाथ्रा नङा मिथिबायना गोबां सिख्लाफोर मानसिफोर दङ हिन्जाव मानसिफोर दङ इथा थिखांनाय गिदिर दामबो माबा गिदिर माने सिमेन्ट बस्ता माइ बस्ता बानानै खामानिबो मावो मिथिबायना जुदि नों बेफोरबायदि खामानि मावनो हायोब्ला अब्ला बे मोनसे अके आं बुङाखै जे नों थांनानै मावहैथां बाट मोनसे डिफारेन्स लेभेलाव नायोब्ला नोंखौ बै माइ बस्ता मावनायनि खामानिजों आरो नोंनि बे देहा फाननायनि खामानिजों मावनायनि माने डिफारेन्स बिनि खामानि मावनायखौ नायोब्ला डिफारेन्स नायोब्ला नायदो नों बे खस्थ' खामानि मावनानै माइ बस्ता बा सिमेन्ट बस्ता खामानि थिखांनानै मावनाय इथा थिखांना खामानि मावनाय बेखौसो नोंखौ रेसपेक्ट होबावगोन मान सनमान होबावगोन येस जानो हागौ नोंनि देहा सोलेर मावनाय दांनायनि थाखाय नोंनि महर मुस्रिया गोमानो हागोन आरोना बिनि थाखाय गोमानो हागौ आरो रां रुफाफोरखौ खम मोननो हागौ बाट नैबेनि बेलायाव जुदि मोनथिनांगौब्ला नोंखौ नोंनि केरेक्टारा माबायदि बेखौ नोंखौ मोनथिनांगौब्ला अब्लाथाय सेसखा आरोना मिथिबायना जुदि आंखौ दाबायदियाव आंखौ मिथिब्ला होमबा आंनि मोनसे प्रुफ मोनदोंब्ला आंबो ओरैबायदिबा आरो जाय मानसिया बेफोरबायदि खामानि मावनो थांग्रा जाय मानसिया बेफोरबायदि माने देहा माने बे जाय देहा फानगिरि सुबुंजों जुदि देहा फानग्राखौ थाङोब्ला बेखौ लेंहरोब्ला जुदि बे देहा फानग्रायाबो नोंखौ नुयोब्ला आरो नोंहा गुबुन हिन्जाव दंखायो गोसोफ्रा बै बायग्राफ्राबो मानो बेफोरबायदि मोजां मोननाय बेलाखौ आं बुङाखै बे बायनायनि लेभेलखौसो मोजां मोननायनि बेलायाव जादोंब्ला आं बेखौ जेबो बुंनो थाङा मोजां मोननायनि बेलायाव जादोंब्ला बेफोरबायदिखौ सेंग्रा सिख्लानि बैसोआवहाय खायसे मानसिफोरा जादोंबा बेखौ बुंनो थाङा मानो होनब्ला आं जुदि बेखौ बुङोब्ला दुखु मोनगोन आं बाट नैबेखौसो बुंनो थाङो बे मोनसे लिमिट जाखाबाय हाबा जाखाबाय ना लिमिट मोनसे जाखाबाय स' बिनि बेलायावहाय मोनसे बाथ्रा बेखौनो आङो बुंनो लुबैयो रिकुवेस्ट खालामो मिथिबायना नों जुदि बेफोरबायदिब्ला गुबुनखौबो नोंहा खालामनो दरखार गैया मिथिबायना
आरो बेफोरबायदि हिनजावखौ हमनानै बुनायाबो लस गैया थिगसे दामनांगौ अके मोनसे खोथा आरोना मोनसे बाथ्रा बेबो आरोना जे नोङो बै हिनजावनि थाखाय संसार बिनि जिउआ माबायदि बिनि माने लाइमोन माने बिनि थांना थानाय बिनि न'खरखौ फिनाय मानाय बेखौथ' नों मदद खालामनो हाया नालाय बे हिनजावआ जुदि आंनि न'खरखौ नायनो हागोन नामा आंनि माबाखौ नायनो हागोन नामा खायसे मानसिफोरा बेफोरबायदि बुङै खामानिखौ मावो फिसा ड्रेस गानगोन ओरै सर्ट गानगोन ओरै नुहांनाय गानगोन ओमफ्राय बेफोरबायदिनो सेंग्राफोरखौ एखेबारे हायना खालामो आरो ओरैबायदि सेंग्राफोरबो दङ आरो ओरैबायदि हौवाफोरबो दङ जायखौ बेखौ बायनो नागिरगोन मोनथिबाय रां रुफा होगोन बायगोन बेखौ ओमफ्राय बाट मा खालामगोन खोथाया जाहैबाय बे मानसिखौ बायगोन नालाय सिरि थागोन आरो अके आं जेबो बुङा रावनोबो आं रावखौबो आं जेबो बुङा दै आं जायखिजाया नों आंजों हरसे था आं नोंनो फैसा इसिखिनि होगोन 5,000 होगोन आं 10,000 होगोन जों सानै मानसि ओरै थोरै आरोना स' बिसोरनि रायज्लायनाय खोथाखौनो मोनथिनानै जों एसे एनै आन्दाज मोनखायो आरो बिसोर मा टाइपनि मिथिबायना बिउटि पार्लाराव खामानि मावगोन आरो बेफोरबायदि जाथाय अ माय गड इट इज जास्ट डिसकास्टिं बे अभार आरोना बिराद अभार बेफोरबायदि जानाय आरो आं रिक्वेस्ट खालामो जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरखौ प्लिज नोंथांमोना बेफोरबायदि खामानि मावनो नाङा आरो नोंसोर गोबां मोजां हौवा मोनगोन जोंफोरबायदि जोंबो नोंसोर जुदि मोजां केरेक्टारनि मानसिब्ला जोंबो नोंखौ डेफिनेटलि आं नोंसोरजों जुलि जागोन आं डेफिनेटलि नोंसोरजों माने मोजां मोनगोन बेफोरबायदि बयबो साननाय थाखायो आंबो साननाय थागोन गुबुनाबो साननाय थागोन नङा होमबा जुलियाथ' खेबसेल' सासेल'सो हिनजाव लानाय जायो नङा होमबा स' नों जुदि केरेक्टार मोजाङै थायोब्ला नोंनि जिउआव माने सापस हमना ला बै सिख्लाया गोबां मोजांलै आं जुदि सिंगोल अबे साननानै ला सापस आरोना बै सिख्लाया गोबां मोजां आरो आं सिंगोल बा बै सासे सिख्लाखौ आं मोजां मोननांगोनलै अके केरेक्टारा मोजां नङाब्रा नङा होमबा आं बेखौ नायगोन नङा होमबा स' आं बे सिख्लाखौ नायसिगोन नायनाय लोगो आं बिनि डिटेल्स नागिरसिगोन अके बे सिख्लाया माबायदि मारब्रा मोजांथार माथो आं बेजों रायज्लायनोसैलै रायज्लायबाय खोथा बाथ्राथ' रायज्लायबाय अके बे सिख्लायाथ' नोंजों बिराद गोदै बाथ्रा रायज्लायगोन आं ओरैबायदि जाबाय ओरैबायदि अके बाट बाथ्राया मा मेन थिंग्सआ मा कि नों बेखौ संदांनांगोन बिनि केरेक्टारा मा बेखौ नागिरनांगोन मिथिबायना बे माने मा मावमारो बिहा सिगाङाव सोरजोंबा एफेयार्स दङ नामा नोंखौ थगायदों नामा बेफोरबायदि आरोना स' गासिखौबो आरो आं बेखौ बुंनो थाङो नों जुदि देहा फाहामगिरिब्ला प्लिज मिथिबायना नोङो गुबुनखौ थगायनानै नोंनि देहाया गोथार बायदि नोङो गुबुनखौ थगायनानै मोजां दामोन नोंहा जुदि बयफ्रेन्ड दंखायोब्ला नोंहा जुदि गार्लफ्रेन्ड दंखायोब्ला अब्ला नों गावनि देहाखौ फाननानै बैखौ थगायनानै दादोन मिथिबायना दाथोन प्लिज आं बेखौ रिक्वेस्ट खालामो आरो मोनसेल' बाथ्रा बुंनो सानो आङो कि नोङो जिउआवहाय साक्सेस जानो थाखाय गोबां लामा दङ बे लामाखौ नोंथांमोना मावनो हागोन आं बेखौनो रिक्वेस्ट खालामो बे शर्ट भिडिअआवहाय आं माबा मोनसे जायगायाव थांनो दङ आंनाव कल फैगासिनो दं सरि लोगोफोर आङो गोबां गोलावसिन टाइम भिडिअ बानायनो सानदोंमोन लाइभ फैनो सानदोंमोन बाट बिराद ससेल' जानो गोनां जाबाय आं फैफिनगोन नोंथांमोनजों गोबां मोजां डिसकासननि बाथ्रा लानानै नोंथांमोना जोंजों खौसेथि थायोबा आं गोबां माखासे गोथार गियानजों लोगोसे